सोमखोर आं नोंखौ दिनै ब्रेकआप खालामसै। मानो बिदि बुंखो नों सना? आंहा नोंनि अनगासो दं। बुं रिमा बुं, आं मा गोरोन्थि मावदों नोंनो बुंनाय। आं मा गोरोन्थि मावदों? नों मा गोरोन्थि मावदों नोंनियावनो सोंनो नाय। आङो मानो सोंदों? नोंनो मिथिखागौ दख'। मालाय बयफ्रेन्डफोरा फुजायाव दामि दामि दख'ना बायना होयो, दामि दामिनि सना रुफा बायना होयो, आसान बायना होयो आरो दामि दामिनि मेथाइ जाहोयो, जिलापि पुरि, मम' चावमिन, चिकेन चावमिन। नोंलाय आंलाय मा जाहोफेरदों? दिनैसिम मा बायना होफेरदों? ना आसानानो, ना दख'नायानो, ना मालायानो, ना सनायानो? नों जुदि आंनो 5,000नि दख'ना होनो हायाबा, दानो बायनानै होनो हायाबा, आं नोंखौ ब्रेकआप खालामसै। ओइ रिमा, बिब्दि नङा। बाथ्राया बिब्दि नङाथ'। आंथ' नोंनो उनावबा बायना होगोन ना। दालाय नोंलाय मानो दख'ना नांगौ जादों? नोंहाथ' दख'ना गाननो थाखाय आमदानि दख'ना दंना। नों बेफोरखौनो गानथ'नाय। आं उनाव फैसा मोनबा बायना होगोन ना। मा बेफोर गानखोन्दा बोराय दख'नाफोरखौ गानबाय थानांगौ नामा? मालायफ्रा गोदान गोदान बायो, सानसेयावनो गोदान गोदान गानो, गोदान गोदान जोमो। आंहा बे बोरायखौनो गानबाय थानांगौ नामा? बे गानखानायखौनो लासिं सिंनो गाना आं। आरो बायना होनो हायाबा हाया होनखा। आंहा बेलेग बयफ्रेन्ड लागोन, बेलेग बयफ्रेन्डआ बायना होगोन। बिब्दि नङा सुमि, बिब्दि नङा। नोङो एसेबो बुजिनो नाजायाखै। नों बेलेग बयफ्रेन्डआव थांगोन, बेनिफ्राय बेलेग बयफ्रेन्डआ नोंखौ थार गोसोजों मोजां मोनगोन ना मोना? नोंनोथ' गाननाय जोमनायखौ गासैबो बयफ्रेन्डआनो होनो हानाय नङाना। नोंनो बेलेग बयफ्रेन्डआ होआबालाय नों मा खालामगोन? आरो होबाबो आं बायदि अननाय मोनगोन ना मोना नों बेखौ सानदोंना सानाखै? नों माने एसेबो उन सिगां साननो नायाखै। नों दिनै आंखौ गांसे दख'नानि थाखायनो नागारनो नाजाबायना? दे बिदिबालाय नागारदो। आं आरो मा होनबावनो? राहायानो गैला आंहा। नोंलाय माथो गुबुन सिख्लानोसो बायनानै होबाय थायोनो? आंनो लाब गैयानो खोन्थादों। लाब गैल' नङा, आंनि गोबां लोगोफोरानो खोन्थादों। नुबाय थायोनो नोंखौ बेलेग सिख्लानोसो बायना हैनाय। बेखायनोथ' नों आंनो होआ। मालायनि नंखाय बुंनायाव नों आंखौ थगायसुला सानबाय नामा? मालायलाय माखौ बुङो माखौ बुङा? बिसोर दाउखा खुगाफोरालाय? नों बेखौनो लानानै आंखौ नागारनो सानबाय नामा? नों उनावसो बुजिगोन आंनि अननायखौ। दा बहा बुजिबावनो? नों जेब्ला गुबुन सेंग्राजों नागारजागोन अब्लासो बुजिगोन आंनि अननायखौ। माबायदि अनोमोन आं नोंखौ। अब्लासो बै समावसो गोसोखांगोन नों। रुखु रुखु गाबनानै नोङो आंखौ गोसोखांनांगोन बै समाव जेब्ला नोंबो आं बायदिनो गुबुन सेंग्राजों नागारजागोन थार गोसोजों मोजां मोननानै नेवसिजाब्ला बेसे दुखु मोनो अब्लासो बुजिगोन नों। दालाय मा बुजिनो नोंलाय? आंनि गोसोनि दाहाखौलाय? मा नों सानदों नामा मोजां मोननाय ओरैनो खेला गेलेनाय बायदि? बिदि नङा। नों उनाव बुजिगोन। बेखायनो आं नोंखौ जेबो बुंनो गोसो गैला। मा बुजिनो उनावलाय मा बुजिनो? नों बायदि थगायसुला सेंग्राखौ लानानै आंहा उनाव बरबादसो जागोन। मानोना नों थगायसुलाखा। थगायसुलाया जेब्लाबो थगायसुलाखा। आंनो जेबो दख'ना मेथाइ इनु जाहोआलासिनो नों बेलेग सिख्लाफोरनोसो जाहोबाय थायो आरो दख'ना गोदान गोदान बायनानै होबाय थायो। नों थगायसुला नङाबा माथो नोंलाय? नोंखौलाय माथो होनबावनांगौ? आंहा होननो जेबो राहायानो गैला। आं नोंखौ दिनैनिफ्राय नागारमारबाय। ब्रेकआप। आं नोंखौ ब्रेकआप होबाय आरो माब्लाबाबो नोंखौ लाफिननाय जानाय नंला। नों बायदि थगायसुला आखुनि सेंग्राखौ लानानै आंहा बे जिउआव गावखौनो गेदेर आखराव गाब्र'नो गोसो गैया। बेनिखायनो नोंबो नोंनि लामाजों थांदो, आंबो आंनि लामाजों थांसिगोन। आरो आंखौ उनाव जेबो डिस्टार्ब होनो मोननाय नङा। आं होनखाबाय। दानि जुगनि सिख्लाफोरखौ फोथायनो हामारला। मा जाजोबखो? दानि जुगनि सिख्लाफ्रा खालि दख'ना गोदान, मबाइल गोदान आरो मोजां मोजां दामि दामिनि मेथाइ, मम' चावमिन, चिकेन चावमिन जाहोनो हायाबानो ब्रेकआप खालामनाय। मा जाखो दानि जुगनि सिख्लाफ्रालाय? थार गोसोजों गोसो थोब्लाबो बिदि खालामब्ला सोर दुखु मोना जानो? उनावसो बुजिगोन बे आंनि मोजां मोननायखौ। दालाय बहा बुजिनो बे? जेब्ला गावहाबो दुखु होजागोन गुबुनजों अब्लासो गाबै गाबै गोसोखांनांगोन आंखौ बियो।